लोगोफोर बेहाय बिथांमोना गाज्रि सोदोब बाहायदो हिनजाव आरो हौवाफोराबो ओंखायनो साउन्डखौ खोनासंहोनाय जायाखै लोगोफोर गाज्रि मोननाङा गाज्रि सोदोब बाहायदो ओंखायनो बिथांमोननि भइसखौ अफ खालामनाय जादों लोगोफोर जोंनि सायाव नोंखौ बायद'नो नों खोनांगौ दिनै सानै मेगनानो जोबथा सानना दोननाय बेनो गनाय piano가 비바이 거의 랩이라 흘러더라 자르시 랩 안걸리 너 크리스찬 왜는 뭐 이리야 기발이 봐라 우리가 살래 고양 남파이 프리바이 다운 프라이 다운 뭐야 그 다운 잡아이 다운 리리 와시 쇼바이 다운 리리 쇼바이 सासे सिख्लाया सेंग्राफोरनि गेजेराव माबायदि गाज्रि आखु खोख्लैदो लोंनानै बैफोरबायदि सिख्लाया माबायदि जाथावो लोगोफोर लोंनानै बिबो मा हारसिं सिख्लाया बाखि सेंग्राफोर माखासे दं माबायदि जाथावो नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ लोगोफोर मा जाथावनो काहिनिया बियो लोंनानै माबायदि गाज्रि आखु जोंनि खायसे सिख्लाफोरा मानो इदि फेनानै लोगोफोर मा मावगोन मा मावा जायो लोगोफोर नोंथांमोना बैफोरबायदि सिख्लाखौ मा मेसेज होनो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगो